खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव मिथिगौदि आथिखालनि लाइमोन फरायसाफोरा जा रायजो सरकारा मोनद' हारिनो एसटि होनो लानाय थांखि बेनि बेरेखायै सानफ्रोमबो सोमावसारगासिनो दं आरो थिग बेबायदिनो थांनाय 29 नभेम्बर खालारावबो क'क्राझार सोहोराव फरायसाफोरनि जा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरनि गोबां ट्राइबेलफोरा खौसे जानानै सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारनायाव बिटिसि काउन्सिलनि एसेम्ब्लियाव माखासे मानि जाथाय जानानै थाङो बे जाथायखौ लोब्बा लाखिनानै फिन आरोबाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सासे फरायसानि गोख्रों बाथ्रा आरो बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंदों थारैनो जुदि सासेबो फरायसाखौ एफआइआर होनो मोना होनना डिसिनो गोसोखां बिलाइ होसेयावबो जुदि केस जाबसिनोब्ला बेनिख्रुइ आरोबाव गोख्रोंसिन सोमावसारबावगोन नंगौ बे समाव गोख्रों बाथ्रा बुंदों जुदि थांनाय 29 नभेम्बर खालाराव जा सोमावसारनायनि गेजेरजों बिटिसि काउन्सिल एसेम्ब्लियाव जा जाथाय जादों बे जाथायाव मेम'रि दामनि गेजेरजों जा डिसिनो मेम'रि दाम होदोंमोन बे मेम'रि दाम होनायाव सासेबो फरायसाफोरखौ एफआइआर एबा केस जाबसिनो हाया होननानै रोखा लिरदोंमोन आरो बेयाव डिसिनिफ्राय सिगनेचारबो होनाय जादोंमोन होननानै बे समाव सासे फरायसाया गोख्रों बाथ्रा बुंदों जुदि बेबायदि होसेयावबो जुदि आरोबाव फरायसाफोरनि गेजेराव सासेल' फरायसाफोरनि गेजेराव जुदि केस जाबसिनोब्ला थांनाय 29 नभेम्बर खालारनिख्रुइबो बांसिन गोख्रों सोमावसारफिनगोन होननानै बे समाव गोख्रों बाथ्रा बुंदों सासे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि थामहिनबा सानसुला बर' मुंनि सासे फरायसाया गोख्रों बाथ्राखौ बे समाव बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों दानिया फैदो बिदिब्ला जुदि केस होयोबा एबा केस जाबसिनोब्ला थांनाय 29 नभेम्बर खालारनि जा जाथाय बे जाथायखौ लानानै जुदि सोरखौबा केस जाबसिनोब्ला फैबाय थानाय समाव माबायदि सोमावसारनायनि बाथ्रा बुंदों जों बिथांमोननिफ्राय आबुङै खोनासंदोना लादिनि थारैनो जुदि पुलिसा केसखौ एप्रुभ खालामोब्ला केसखौ एक्सेप्ट खालामोब्ला जोङो फरायसा हिसाबै जोङो बेबायदिनो जोङो स्ट्रंलि हाबाफारि जोङो लाबावगोन आरो जोङो सोरखारखौ हुसियार होगोन आरो जोङो सोरखारखौ सोंखारिगोन जोंनि दाबिया जोंनि पार्सनेलनि थाखाय नङा जोंनि लाबालाबनि थाखाय नङा जोंनि फिउचारनि थाखायसो बर' हारिनि फिउचारनि थाखायसो ट्राइबेलफोरनि फिउचारनि थाखायसो लेन्ड राइट्सनि थाखायसो जोङो रावबो जोंनि पार्सनेल इन्डिभिजुवेलनि थाखाय जोङो डिमान्ड खालामाखै जोङो प्रटेस्ट खालामाखै जोंनि फिउचारखौ जोङो साननानैसो जोङो प्रटेस्ट खालामदों थारैनो दाखालि बावै जालांनाय मोनसे प्रटेस्टनि हाबाफारि क'क्राझाराव जानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गेटनिफ्राय लानानै सेक्रेटारियेटसिम बे प्रटेस्टनि हाबाफारिखौ लादोंमोन बेयाव मोननैसो जानाङि जाथाया जाना थाङो बेफोरो मा होनना बुङो गभर्नमेन्टआ स्टुडेन्टनि सायाव एफआइआर होदों खिन्थु डिसि मेडामनो मेम'रेन्डाम होनायाव स्टुडेन्टफोरनि सायाव जेबो एगेन्स्टै केस होनाय जानाय नङा होननानै मेम'रेन्डामाव लिरनाय दंखायो आरो बेफोरबायदि जेबो केस जानाय नङा स्टुडेन्टफोरनि सायाव